खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो रायजो राजाफोरनो फिन खेबसेबाव रंजालि बैसागुनि मुङाव बावहरग्रोनाय जाबावबाय। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोसावहरनो नागिरदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग रंजालि बैसागु फोरबो आफाद आरो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गाजिबाथि रंजालि बैसागु फोरबोखौ नैबे एप्रिल दाननि 28 आरो 29 खालार खालि खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे खुंफुंनाय लाहार फाहाराव आङो 28 एप्रिल खालि दसे सम नुजाहैनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेनि थाखायनो साफ्रोमबो गगामुग ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जाहाथे नोंथांमोनहा बेलासि समाव एबा हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय समाव नोंथांमोनहा लैहोर लैहोर ज' ज' फैनानै जाहाथे आंखौ एसे सापर्ट होफैयोब्ला आंजों फंनैसो रायलायफैयो आं बेखौ आं नोंथांमोनाव गुरै खावलायहरबाय। बे रंजालि बैसागुनि मुङाव हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय जे लाहार फाहार खालामदों बेखौ खुंफुंनो थाखाय मोनसे थावनि बिथांमोनहा जगायना होदों। बे थावनियानो जाहैबाय मिसिं ख्रिस्टि भवन आवथानि लता सिलिमपुर गगामुग धेमाजि। आङो फिन खेबसेबाव नोंथांमोन बयखौबो रायजो राजाखौ खावलायहरबाय जाहाथे 28 एप्रिल खालि एबा मोनाबिलि सम खालि नोंथांमोनहा बयबो ज' ज' फैनानै लैहोर लैहोर फैनानै जाहाथे आंजों रंजाफाफैयो बेखौ गुरै खावलायनानै फिन खेबसेबाव रंजालि बैसागुनि मुङाव जाहाथे एबा गोदान बोसोराव नोंथांमोननि देहा सोलेर आरो साननाय हनायफ्रा जाहाथे जाफुङो बेखौ मिजिं थानानै